मानसिफोरालाय अबाव थांजोबखोलै मानसिफोरालाय मा सासेबो बाहेराव गैया उन्दुजोबनासो दंहैयो नामायोलै मानसिफोरालाय थोद जाम्बालाय मानो उन्दुलाबायनो दुगैनो नागिरदोंमोन आङो बिबारि आब'आलाय दुगैनो थांदों बियो ओमफ्राय दा थालिरखौ अबाव गायनांगौ दाबा थालिरखौ अबाव गायनांगौ र'नाय आं सोंनि आब' मायो ओइ आब' थालिर बिफांखौ अबाव गायनांगौलै सिगां जि जायगायाव फुजा खालामदोंमोन बे जायगायाव गायबानो जाबाय माने बाथौ खाथियाव दा बेखिनियाव आरो जायगा गैयाना औथ' आरो जागोन दे होमबालाय ओमफ्राय नोङो लाबोजोब्बाय थालिर बिफांफोरखौ औथ' आरो लाबोजोब्बाय गायनोसै आङो नोंसोरबो थाब थाब दुगैदो दुगैखांसिगोन र' आङो मोस्रोम नोङो दुगैखांनानै माबा मोनसे खामानि मावबानो जाबाय नारेंखल खुसेर आपेलफोरखौ हाना दोनबानो जाबाय ओमफ्राय आङो बाथौखौ लिरगोन दे ओमफ्राय बिबारबो खाहैबानो जाबाय दे जागोन दे थाब थाब दुगै मा एसेबां दैले नोंसोरजों जानाय नङालै मालायफोरा होखांबायानो खोना जोंहासो दाबो जाला बिश्वकर्मा फुजा होबा एसे गोबाव जाखायो दे सोरनियाबा गायहैनोसै आं थालिरखौ गायहैथां नेरसोन लोङाबा बिश्वकर्मा फुजा होयोना होआ दायो फन खालामगोन र' आङो फन खालामनानै सोंहरगोन हे आफा इसोर बोराइ बाथौ बिश्वकर्मा आंनि मबाइलनि फैसाखौ अराङा जेन आंनो दिहुनना होफिनो दे आफा आं नोंनि सेराव आखाइ खबजबनानै बुंदों आंखौ बोर सारस्रिहर भगबान आंनि मबाइलनि फैसाखौ जेन आं मोनो दे आइ दे मोजाङै बोर बि इसोरनियाव मबाइलनि फैसाखौ जेन होयो बिगासिनो र' आयै इसोर भगबान नोंथाङा आंखौ नायफिनथारनांगोन नङाबा जानाय नङा आखाइ खबजबलायनानै हान्थु खेरायलायनानै आं नोंथांनि सेराव बोर बिदों जेन 22,000 फैसाखौ आङो मोनमारो भगबान आसा खालामो आङो नोंनि बोर सारस्रिनायाव आं 22,000 फैसाखौ मोनगोन होननानै दे नायफिनगोन दे भगबाना नायफिनगोन आं मिथिगौ आं बुंदोंना भगबाना दिनै नोंखौ बोर सारस्रि हरमारगोन बिदिबाथ' मोजाङानो ओइ नों खुलुमा नामायोलै खुलुमखांबाय आङो आंनि बाथ्राखौ बुंदोंना बुङाखै आंनि 22,000 फैसाखौ भगबाननि सिगाङाव बुंदोंना बुङाखै नोङो बुंलाया थायो बेखौनो सिगां बुंग्रोदों आं भगबाननि सिगाङाव नोंनिया बुंनाया जायाखै खोना आरो खेबसे खुलुमफिन नोङो आरो बोर बिबाव नोङो खेबसे खेबनै बि होमबासो गिजानिबा भगबाना बोरैबा मोननानै नायमारनो हानाय माने बोर हरमारनोबो हानाय दे जागोन दे नोङो खुलुमग्रोनाय आरो नोंबाजैयालाय अबाव थांखो आरो गेबदाङा बै जोंसि बाजैया अबाव थांदो बियो मा खारे खुलुमनांगौ बिहामजो जालायनानै बेफोरखौ गियान गैया ना मायोलै शाला फुंनिफ्राय जोंसो मावगासिनो बियो मोनसेबो थोगिनि खामानि मावाखै नारेंखल आपेल आंगुरफोरखौबो आंसो हादों बाखि खामानिफोरखौथ' नोंनो मावजोबदों देनाय दे माथो बुंबावनो आरो दा आङो खुलुमखांबाय बाजैखौ माबार लिंहर मा साथिया गोमोरबासो खुलुमफैगोन नामा बिलाय आरो खुलुमनो गोसो गैयाबा खुलुमनो होनाङा असान्थि गोसोयै र'नाय आङो लिंहैनि मा खालामबाय दङबा मा खालामगोन बेलाय फेसबुक वाट्सएप इउटुब नायगासिनो आरो जानोहाय दुगैयाखैबो खोना मानसिया दुगैयाखैथ' र' आरो गेबदाङादाया सल' बिनि थाखायसो आंनि 22,000 दामिनि मबाइला गाज्रि जाबाय खुलुमफैनो हो आदाखौबो बोर बिफैनो हो र' लिंहैनि र' आङो आरो खेबसे बुंफिननि र' ओइ आफा इसोर आंनि 22,000 फैसाखौ जेन दिहुनना होयो दे आफा इसोर बिश्वकर्माखौ आंबो खेबसे खुलुमना होनि र' खुलुमफै माबारै आफा इसोरखौ बुंबानो जाबाय गायदिनि मबाइलनि फैसाखौ जेन दिहुनना होयो दे अराङा होननानै दे जागोन मोजाङै बोर बिगोन आं भगबाननियाव बा फुजाखौ होखांनो हानायखाय गोसोखौनो स्रां मोनलायबायहाय आङो आंबो बे बाबुआ खुलुमनानै थायाखै माथो मा खालामबाय दङ बियो दहायलाय जोंफोरखौसो बेसेबा गाबख्रबाय दङमोन ओइ बाबु खुलुमफै मा खुलुमनो गारै मा खालामबाय दङ जोंफोर खुलुमखांबायानो नोंसोर खुलुमखांबाय खुलुमखांबायथ' र' नोङो खुलुमा नामायो आया खुलुमलाया थायो आरो सोरबा कत' बोर बिनो दङ आंहा भगबाननियाव मानोथ' दाबो खुलुमाखै होमबा खेबसे दुगैहैबावदोंमोन आङो गरम मोननायखाय इस दे खुलुम
हा नोंसोरलाय मा माथो बोर बिखो भगबाननियाव बा बेखौबो खिन्थानांगौ आरो नोङो खुलुमदो लुदुमियाबो मोना बुट जानो फैयाखै माथो एबार जोंहानाव दा दसे थाना फैगोन खोना जानोबो हानाय ओम आफा बिश्वकर्माय नमः आफा बिश्वकर्माय नमः आफा बिश्वकर्माय नमः हे आफा बोराइ बाथौ बिश्वकर्मा आफा आंखौ जेन लैथोस्रिया गोसथोयो दे आफा इसोर बोराइ बाथौ बिश्वकर्मा आफा आं लैथोस्रिखौ जोबोद मोजां मोनखायो आरोना आफा इसोर जेन लैथोस्रियाबो आंखौ मोजां मोनो दे आफा आंनि फारसे बिनियाबो एसे फिलिंस फैहो दा भगवान खोथाया ओरैबायदि जाहैबाय माने आङो लैथोस्रिनि अनगा रावबो सिख्लाखौनो मोजां मोननो लुबैया हाबा खालामनो लुबैया आरोना बेनिखायनो आफा इसोर लैथोस्रि आरो आंखौ मोनलाय होथारदे ओमफ्राय बोसोरनै बोसोरथामसोनि उनाव जोंफोर सानैखौ हाबा खालामना होथारदे आफा इसोर बा दिनैलाय बाबुआ मा एसेबां गोबाव खुलुमखोहाय मा बोर बिसिदोंबा दे खुलुमथों दे एसे बोर बिना लाखिदो भगबाननियाव ओमफ्राय भगबान जोंफोरखौ मोजाङै लाखिदे मोस्रोम आब' बिबारि आब' आंखौबो न'खरखौबो आरो माने गासैखौबो बुहुमनि गासैबो मानसिखौनो मोजाङै लाखि आरोना आफा इसोर आरोथ' जोंहा स्कुटिबो गंसे लाबाय जोंहानि स्कुटिखौ मोजाङै लाखिदे जेबो गाज्रि जानाङा आरो जोंफोर अबावबाफोर लाना थांबाबो जेन जेबो जाया आरोना जोंफोरो आरो जोंनि गारियाबो दे होमबा आफा इसोर बोराइ बाथौ बारा बोर बिबाय थाला भगबान आरो खेबसे बुंबावनोसै आं लास्ट माबा लैथोस्रिया आंखौ जेन मोजां मोनमारो दे जोंफोर सानैया जेन मोनलायलायो दे लुदुमियाबोमोन फैदों माथो फै जाबायना जायाखै नोंसानियालाय जोंफोरलाय जाबायबा बुटसो जानो फैदोंमोन नोंसानियाव जाबाय आब' फै जोंलाय नोंसोरनि नामसो लादोंमोन एबारबा बुट जानो फैगोन ना फैया होननानै मानो फैया जानो फैयो फै आब' बुटसुखौ आगै फै जिरायफै बा आं दिनै खिन्थु भगबाननियाव ओरैबायदि बोर बिखादों भगबाना पुरा आंनो बोर सारस्रिमारगोन दिनै भगबाननि फारसे आंहा जोबोद फोथायनाय दं बा जोंसि बाजै बुदा मार गोथाव जाथारदोंलै भगबाना एसे दांलांगोन खोनालै नोंसानि थोगिखौ गोथावथार जादों फाय नोङो थिग बाथ्राखौनो बुंमारदोंलै नंमारगौ भगबाना एसेबाबो दांलांदों मानो होनबा दिनै थोगिखौ आं होदों नालाय बा कटक बुंलायला दे दे होमबा जोंफोर थांसै जाखांबाय लोंखांबाय जेबो खामानि गैला दे थां जोंसि बाजै आं दिनै मा गाबै थारमाने भगबानखौ लिंथारदोंना बेनिखायनो भगबाना एसेबाबो दांलांथारदोंलै आंनि बुटखौ आं मोनथिगौ मा मोनथिगौ दा नंगौ थोगिया मा गोथाव जादों आंबो जादोंमोन ना बेलाय नोंबो गोथाव मोनदोंना एकदम नांगौनि बारा गोथाव जादों न' आंबो मा गोथाव मोनखादों मालायनिफोराबो गोथाव जायो देनाय थेवब्लाबो माबा दिनै आं जोंहानिखौ बिराद गोथाव मोनथारदों आरो भगबाना होमबा आंनि प्रार्थनाखौ खोनामारदों होमबा आङो मबाइलखौबो मोनसिगोन आरो माने मबाइलनि फैसाखौ